खुलुमबाय एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ बाक्सा जिल्ला नाग्रिजुलि ब्लकनि सिङाव थानाय लुटिबारि गामियाव सासे जब्रा बेराम जानानै थानाय बेरामिखौ नंखाय आयुर्वेदिक डक्टर रतन सिंह गुप्ताया जाथावै मुलिखौ होनानै बेरामिखौ फोथैयो होनना रायजोफोरा हमना पुलिसनो गथाय কাম কৰিছিল এই লতিবাড়ি পড়া কি কাম কৰে আপুনি আয়ুর্বেদিক ডাক্তারি করে আয়ুৰ্বেদিক কৰে কেতিয়াৰ পৰা কৰি আছে অনেক বছর হয়েছে 15-16 বছর হলো এই গ্রামে গ্রামে ঘুরি ঘুরি করি এনে শিলিগুড়ি শিলিগুড়ি পৰিয়াল ক'ত থাকে শিলিগুড়ি আপুনি ইয়াত থাকে একটু কাম করি আবার যাও এনে কি কি ৰোগ চাই সব রোগেরই চাই বেমার গেলে যেটু পারি তো চিকিৎসা করবো আর যেটুকু না পারি তো ছাড়ি দিই ইনজেকশন দিয়ে না ইঞ্জেকশন দিই না আয়ুর্বেদিক তো আয়ুৰ্বেদিক এই ওষুধ লিখি দেই মই তো এই ওষুধ লিখি দিই ওষুধ আনি খাই চেম্বাৰ আছে না চেম্বার নাই ওই ঘরত যাই থেকে গাঁৱে গাঁৱে যায় ঔষধ কৰিব এনে ওষুধ লিখি দেই রঙ্গিয়া নলবাড়ি পায় যোৱা ৮ তাৰিখে আমাক ফোন যোগে এজন মানুহে জনাই লতিবাৰীৰ পৰা যে সেইটো এৰিয়াত এজন ভুৱা ডক্টৰ চিকিৎসা কৰি আছে তাৰপিছত তেওঁলোকে ধৰি পেলাই কাৰ্য কৰি পেলাই আমাক সমজাই দিয়াত আমি তেওঁৰ পৰা নথিপত্ৰসমূহ বিচাৰোঁ কিন্তু তেওঁ কোনো ধৰণৰ তেনেকুৱা ৰেজিষ্টাৰ্ড ডকুমেণ্ট বা প্ৰেক্টিছ কৰা যোনবিলাক দৰকাৰী ৰেজিষ্টাৰ্ড ডকুমেণ্ট চাৰ্টিফিকেট লাগে সেইসমূহ তেওঁ আমাক প্ৰডিউচ কৰিব পৰা নাই তাৰপিছত তেওঁ কাৰোবাৰ লগত কনচাল্ট কৰিছিলে মই জনাত কিন্তু তেওঁ ঘৰৰ পৰা বা ক'ত ৰাখিছিলে তেওঁ য'ত ৰাখিছিলে তেওঁ তাৰ পৰা কোনো ধৰণৰ তেনেকুৱা নথি পত্ৰ আনি দিব পৰা নাছিল সেইবাবে তেওঁক এৰেষ্ট কৰি আজি কোৱাত কৰা হৈছে নাম কি তেখেতৰ ৰতন সেন গুপ্তা ক'ৰ হয় মানুহজন মানুহজনী শিলিগুৰি হয় হয় তাৰপিছত এটা কেছ ৰেজিষ্টাৰ কৰা হৈছে তামোলপুৰ PS কেছ নম্বৰ 318/19 আণ্ডাৰ ছেকশ্যন 419, 420, 406, 276 IBC। কেতিয়াৰ পৰা তাতে ট্ৰিটমেণ্ট কৰি আছিলে তেওঁ প্ৰায় 3-4 মাহ ধৰি পেলাই কামটো কৰি আছিলে কিন্তু এজন মানুহক মানে তেওঁ ট্ৰিটমেণ্ট কৰোঁতে ৰং ট্ৰিটমেণ্ট হৈ গ'ল আৰু মেডিচিন মোৰ মতে তেওঁ ভুল মেডিচিন দিছিলে যাৰ ফলত মানে তেওঁ বেছি অসুস্থ হৈ গৈছিলে সেইবাবে তেওঁ মানে এই গাঁৱৰ ৰাইজে ধৰি পেলাই লতিবাৰী গাঁৱৰ ৰাইজে ধৰি পেলাই তাক কাৰেক্ট কৰি পেলাই আমাক চমজাই দিছে महरिपारा बियाब दुलाराय बाथौ गुथुम माइनाव आफादा बाथौ थानसालि गायसंनाय थांखिजों माइ गायनाय हाबाफारिया दिनै जोब्बाय महरिपारा बियाब दुलाराय बाथौ गुथुम माइनाव आफादा बाथौ थानसालि लुनायनि थांखिजों माइ गायनाय हाबाफारिखौ थांनाय 10 जुननिफ्राय जागायो बे माइ गायनाय हाबाफारिनि गेजेरजों मोननाय रांखौ महरिपारा बियाबनि बाथौ थानसालिखौ लुफुंनो थाखाय ज' खालामनाय जायो दिनैनि जोबथा हाबाफारियाव 15 बिघा हायाव माइ गायनाय जायो आरो फ्राय 130 सो माइनावफोरा बाहागो लायो बे जोबथा हाबाफारियाव बाहागो लायो सुवागपुर आउट पोस्ट पुलिस मावख'गिरि राजेन बर' सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि नेहाथारि सनेश्वर स्वर्गियारि महरिपारा बियाब बाथौ गुथुमनि बोसोनगिरि हरेन दैमारि बियाब माइनाव आफादनि बारग' आफादगिरि मीना बर' बिथांमोना जोङो दिनै माइ गायनाय हाबाफारिखौ लाबोनानै दिनैसिम जों गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गायबोबाय जोङो गिबियाव थांनाय दाननि 10 अक्ट'निफ्राय जों गिबियै जागायजेनदोंमोन बे 10 अक्ट'खालि जों गायनाया जाबाय बै दिपार गामियावमोन आरो बे दिपार गामियाव गायनाया जाबाय 7 बिघा हा हादोंमोन 45 जन मानसि दङमोन आरो बिनिनो उनाव जोङो 19 तारिखआव गायबाय बियो जाबाय मखलदं गामि बियाव गायदोंमोन जोङो गासै 5 बिघा बेनि उनाव जों गायबाय 19 तारिखआव सेनेगाव गामियाव बियाव गायबाय जोङो गासै 45 जन माइनावफोरजों 6 बिघा हा बेनि उनाव जों गायबाय 23 तारिखआव बे जाबाय माबा हाग्रामारि गामि हाग्रामारि गामियाव जों गायदोंमोन गासै जोङो 32 जन मानसिमोन माइनावफोर गासै दोङोमोन जों बियाव गायदों 6 बिघा हा बेनि उनाव जों गायबाय गोजामारि गामियाव जों गायदों बियाव जाबाय 4 तारिखआव 7.5 बिघा हा गायदों बियावबो गासै गायनायफ्रा 45 जनानो दोंफ्रामोमोन आरो बिनि उनाव जों गायबाय 5 तारिखआव नै दिग्लिपार गामियाव बियावबो जों गायबाय गासै जों 32 जनसो माइनावफोर दोङोमोन बियाव गायदों जोङो गासै
6 बिगा हा आरो दिनैहाय नै जों बेयाव गायगोन गासै 15 बिगा हा आरो बे गायनाय गामिया जाबाय सलादेव गामि आरो बेयाव गासै माइनावफोरा 140 जनसो दङ दा आरो मा थांखि लानानै गायनाय जादों जोङो बे गायनाय हाबाफारिखौ ओरैबायदियाव लानाय जादों जे जोंनि महरिपारा बाथौ थानसालिखौ गोजोर थानसालि हिसाबै जोङो लुफुंनानै बेखौ साबना हामना खालामनो आरो बेखौ थानसालि हिसाबै गंसे मुं होनो थाखाय आरो बेखौ गंसे थानसालि हिसाबै फसंनो थाखाय जा एसे हायो माइनाव आफादा माइ गायनानै बेखौ रांफोर एसेसे गरनैसो बुथुमनानै जोङो हेफाजाब खालामनो हायो नामा बेखौ साननानै जों बे थांखिखौ लानानै बे माइ गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों दिनै महरिपारा बिहाब दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोननि जिथु माइनाव आफाद आरो गागि आफादा मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिया जाबाय माइ गायनाय आरो बिथांमोना थानसालि लुफुंनायनि कारणे बे माइ गायनाय हाबाफारिखौ लादों बिभिन्न समाव बिथांमोना गावबा गावनि अनसुंथाइ होनायजों लोगोसे नैबे माइ गायनाया ओरैबायदिहै हाबाफारि लादों बिथांमोना जे गावनि जिथु खाफालनि गोलोमदैखौ हायाव खोलैनानै जिउ देहा मोदोम बाउसोमनानै जि मोननाय रांजों बिथांमोना बे महरिपारा ओनसोलावनो बिथांमोना थानसालि लुफुंनो थाखाय नारा नाजादों बे दिनैनि दिनाव अकल बर' हारिल' नङा बाथौ धोरोमारिल' नङा बे मानसि माहारिनि थाखाय जोबोद बाख्नायथावना बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन आं दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि जानानै आरो महरिपारा सवागपुर आउटपस्टनि पुलिस बिफाननि आं बिबानगिरि जानानै बे महरिपारा दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद आरो गागि आफादखौ आरो दिनैनि बेयाव बिथांमोना जेबायदिहै दिनै 15 बिगानि सायाव 100निबो सायाव माइनावफोरा बेहाय माइ गायफैदों बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावहरदों नुवाथारि आनान गसाइया बिथांमोनखौ साबायखर बावहरदों जिउ गोलाव खालामथों आरो जों जिहेतु पुलिस बिफाननि बिबानगिरि आङो सवागपुर आउटपस्टनि दुलाराय बाथौ गौथुमा बिबान दङ बिथांमोनजों आंबो दिनै आं बिथांमोननि हेफाजाब आरो मदद होनो मोननानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो आं बिथांमोनखौ फिन बिथांमोननि जिथु साननायफोरा जाफुंथों होननानै नुवाथारि आनान गसाइ सेराव आरज गाबहरबाय थांखिया बेनो बे माइ गायनायनि गेजेरजोंनो जिखिनि माइ गायनाय बिनि जिथु रां मोननाय बे रां मोननायजों बिथांमोना महरिपारायाव मोनसे मोजां थानसालि लुफुंनायनि कारणे बिथांमोना नाजागासिनो दङ आरो बेजों लोगोसे बिथांमोना गावबा गाव बेक्तिगत भाबै बिथांमोना राङारि मदद होदों बिनि गेजेरजोंनो बे बिमा माहारिखौ खौसे खालामनाय जयै खौसेनि गेजेरजों जों जे खामानिफोरखौ मावफुंलांनो हायो बेखौनो दिन्थिफुंदों गतिके बिथांमोनखौ जों साबायखर होनांगोन सानजा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय महरिपारा बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै माइनाव आफादनिफ्राय आं दिनै SM निउस नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय जोङो दिनै माइ गायनाय हाबाफारिखौ लाबोनानै दिनैसिम जों गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गायबोबाय जोङो गिबियाव थांनाय दाननि 10 अक्ट'निफ्राय जों गिबियै जागायजेनदोंमोन बे 10 अक्ट'खालि जों गायनाया जाबाय बै दिपार गामियावमोन आरो बे दिपार गामियाव गायनाया जाबाय 7 बिगा हा हादोंमोन 45 जन मानसि दङमोन आरो बिनिनो उनाव जोङो 19 तारिखआव गायबाय बियो जाबाय मखलदं गामि बेयाव गायदोंमोन जोङो गासै 5 बिगा बेनि उनाव जों गायबाय 19 तारिखआव सेनेगाव गामियाव बेयाव गायबाय जोङो गासै 45 जन माइनावफोरजों 6 बिगा हा बेनि उनाव जों गायबाय 23 तारिखआव बे जाबाय माबा हाग्रामारि गामि हाग्रामारि गामियाव जों गायदोंमोन गासै जोङो 32 जन मानसिमोन माइनावफोर गासै दोङोमोन जों बेयाव गायदों 6 बिगा हा बेनि उनाव जों गायबाय गोजामारि गामियाव जों गायदों बेयाव जाबाय 4 तारिखआव 7.5 बिगा हा गायदों बेयावबो गासै गायनायफ्रा 45 जनानो दोंफ्रामोमोन आरो बेनि उनाव जों गायबाय 5 तारिखआव नै दिग्लिपार गामियाव बेयावबो जों गायबाय गासै जों 32 जनसो माइनावफोर दोङोमोन बेयाव गायदों जोङो गासै 6 बिगा हा आरो दिनैहाय नै जों बेयाव गायगोन गासै 15 बिगा हा आरो बे गायनाय गामिया जाबाय सलादेव गामि आरो बेयाव गासै माइनावफोरा 140 जनसो दङ दा